आसाम सरकारा गोदानै निउ लेन्ड पलिसि लाबोनो थाखाय बिथांमोना फैबाय थानाय जि एसेम्बलि सेसन बेयाव लाबोनो होननानै ड्राफ्ट जि निउ लेन्ड पलिसि बेखौ लाबोदों आरो बे निउ लेन्ड पलिसिनि गेजेरजों बिथांमोना हरिशंकर ब्रह्म जि कमिटि दानानै होदोंमोन 7 मेम्बार्स कमिटि बे हरिशंकर ब्रह्म कमिटिनि जायफोर माने रिकमेन्डेसन बे रिकमेन्डेसनखौ लानानै बिथांमोना बानायदों होननानै बुंदों आरो जेला हरिशंकर ब्रह्म कमिटिनि रिकमेन्डेसना जिरायदोंमोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन आफादा बा जिल्ला भित्तियाव बर' सुबुंफोरा बा ट्राइबेलनि हाया रैखाथि मोननांगौनि थाखाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ सिकिउर जानांगौनि थाखाय बा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाया जाहाथे ट्रान्सफार जाया जाहाथे बियो गुबुननि आखायाव थाङा बा गुबुना बेखौ बायना लानो हाया बा बेखौ गुबुना कब्जा खालामना लानो हाया बिनि थाखाय बेयाव जोंनि जि एडभाइस जोंनि जि साजेसन आरो जोंनि जि डिमान्डस बेखौ जोङो प्लेस खालामनाय जादों दा बेबायदिनो आसामनि जि निउ लेन्ड पलिसि दङ बे पलिसियाव माखासे बाथ्राफोरखौ बेयाव रोखायै नुनाय जादों नाथाय जोङो बेयाव माखासे संशोधन बा माखासे माइनर कारेक्सन एडिसन बे बाथ्राखौ सोसननांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो बिजिरबाय थादों आरो नायबाय थादों दा बाथ्राया जाहैबाय जे दिनै निउ लेन्ड पलिसि आसामाव लाबोनो नागिरदों बिनि गेजेरजों आसामनि इन्डिजिनियास मानसि आरो लोगोसे ट्राइबेलफोरनो बिनि लेन्ड राइट होनो नागिरदों आरो बेयाव थानाय भुमिपुत्र मानसिफोरनि थाखाय जे लेन्डनि अधिकार होनो नागिरदों सिकिउरिटि होनो नागिरदों बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो कनसियास आरो जों सानो जे बे लेन्ड पलिसिनि गेजेरजों जि गोदान मोनसे आसामनि हाफोरखौ जरिब खालामनाय जागोन गोदानै आसामाव लेन्डनि थाखाय जायफोर नटिफिकेसनखौ तैयार खालामनाय जागोन बेयाव जाहाथे बर'नि बा ट्राइबेलनि हा हुफ्रा मेक्सिमाम लेभेलाव सेफ्टि सिकिउरिटि मोनो प्रटेक्सन मोनो आरो जोंनि हाया खुनु कारनाव गुबुननि आखायाव माने कनभार्ट जाया ट्रान्सफार जाया गुबुना बायनानै कब्जा खालामना लानो हाया बेखौ जोङो नायदों गुबुन फारसेथिं जि गुवाहाटी हाइकर्ट दङ बे हाइकर्टआ मोनसे अर्डारनि गेजेरजों आसामनि माने सरकारखौ आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ डिसिफोरखौ बा एसडिसि सार्कोल अफिसारफोरखौ डाइरेक्ट खालामदों जे इमिडियेटलि जि ट्राइबेल बेलेन्स ब्लक एरियायाव जायफोर इलिगेल एनक्रचार दङ जायफोर कब्जा खालामनानै दङ जायफोर बे हाफोरखौ माने इलिगेलि अकुपाय खालामदों बै मानसिफोरखौ बे जायगानिफ्राय एभिक्ट खालामनांगौ होखारनांगौ आरो जाय अफिसारफोरा जोबनायाव लिरदों जाय अफिसारा बे खामानिखौ डिउ टाइमाव मावा माने बिनि 5 जानुवारिनि माने मोनसे स्टार्टिं बेयाव टाइम होदों बेखौ जुदि मावा बे मावाब्ला बै अफिसारफोरनि जि मान्थलि सेलारि दरमा बेखौ कटन खालामनाय जागोन होननानै बुंदों दा बे स्पष्ट जि डाइरेक्सन बे डाइरेक्सनखौ मोननानै जोङो वेलकाम खालामदों आरो गोजोनदों आरो जों सानो जे ट्रु स्पिरिटआव जुदि भारत माने आसाम सरकारा बर'फोरनो ट्राइबेलफोरनो बा इन्डिजिनियास मानसिनो जुदि लेन्ड राइटखौ होनो नागिरदोंब्ला लेन्डनि जि प्रटेक्सनखौ होनो नागिरदोंब्ला थारैनो जि निउ लेन्ड पलिसि फैदों आसामाव आरो लोगोसे गुवाहाटी हाइकर्टनि जि डाइरेक्सन बेखौ आसाम सरकारा मावफुंगोन आरो जुदि सरकारा जोंखौ सायावल' अनफ्लानानै सिंजों जेब्लाबो जोंनि सायाव कनस्पिरेसि खालामनायनि जुदि उद्देश्य जुदि अबजेक्टिभ दङब्ला बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनाय नङा खिन्थु जोङो लिगेलि जुडिसियारि जों कर्टआव फाइल खालामगोन आरोबाव जों जुजिगोन लोगोसेयैनो ट्राइबेल नाङैनो CC2नि गेजेरजों जुजिगोन आरो आसाम सरकारखौबो जोङो बे बिथिङाव जों नारसिनगोन बड'लेण्ड जि सोमावसारनायनि जि थासारि बियो थांनाय समाव 2004आव जि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्ट बायदियैनो 2014नि कमिटमेन्ट बायदियैनो भारत सरकारा जोंजों 8 टाइम्स ट्राइपार्टाइट टक जों जिरायदों हम मिनिस्टार लेभेलाव आरो दा मदिनि जि मदि सरकार 2 बा NDA 2आव हम मिनिस्ट्रिनि मानसिफोरजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो AB माथुर इन्टारल'कुटरजों NDB प्रग्रेसिभ NDB सावरायगासिनो दं जों मिजिं थिदों जों सावरायदों
जे सरकारखौ जों नारसिनदों जे बर' जेंनाया पार्मानेन्ट मोनसे सलुसनाव फैनांगौ, बर'नि मेक्सिमाम एसपिरेसना फुलफिल जानांगौ, बर' हारिया जाहाथे जुग जुग बोसोरसिम गावनि अस्तित्व, गावनि आइडेन्टिटि, गावनि सेल्फ डिटारमिनेसनखौ लानानै जुदि थांना थानो हायो, गावनि माने आत्मनियन्त्रणखौ लानानै जों थांना थानो हायो, कालसारखौ लानानै थांनो हायो। बेनिखायनो बर' हारिनि माने आबुं कमप्लिट जि प्रटेक्शन, प्रमोशन, डेभेलपमेन्ट आरो आइडेन्टिटि प्रटेक्शननि थाखाय बर' हारिनि सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय बड'लेण्डखौ माने पार्मानेन्ट सलुसन खालामनांगौ। दा बेखाय भारत सरकारनि जि जायफोर अफिसारफोर, भारत सरकारनि जायफोर सामलायगिरिफोर, बिथांमोनजों जोङो कन्टिनिउवासलि जोङो जिरायबाय थादों। बिथांमोना बुंदों जे भारत सरकारा नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रेडिसो, नाथाय बबे लेभेलाव मा मेटारखौ लानानै भारत सरकारा बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांगोन, बै बाथ्राखौ जोङो लजिक आरो आर्गुमेन्टनि जोंनि प्लेसिं, बे प्लेसिंआ सोलिगासिनो दङ। बेखायनो जों सानो जे फैबाय थानाय समाव बर' हारिया मोनसे जास्टिफाइड, लजिकेल आरो मोनसे बयजोंबो वेल एक्सेप्टेड मोनसे समाधान मोनगोन, सलुसन मोनगोन, मोजां मोनसे बयनिबो लुबैनाय बायदि मोजां मोनसे जों एकर्ड मोनगोन, बेखौ जों मिजिंथिदों। आरो इसोरा अनोब्ला भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोंनि सोमावसारग्रा आफादफोरा जेरैबायदि प्रेसार होनानै नारसिनदों, सरकारा जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जेरैबायदि बाध्य जाफैबाय, बे बाध्यनि गेजेरजों सरकारा निस्सय थारैनो फैबाय थानाय समाव जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिसोरो राहा लामा लागोन। आरो बेनि थाखाय समासो जोंनो खिन्थागोन जे बबे समाव बर' जेंना सुस्रांनायनि माने थासारिया फैगोन।